गोजोनथाव खौरां एबा एलबाम नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम। गहपुर हालामाव जोनोम मोननाय गोदान बोसोरनि हेपि निउ इयार भल 2 मुंनि फैगासिनो फैगौ गोदान बोसोरनि सिगां रायजो राजाफोरनि गेजेराव आरबि प्रडाक्सनाव नुनो मोननाय जागोन। फावगिरि महरै मुस्रि रबि नार्जारी, लिना बसुमतारी, नेरसोन बसुमतारी, दिनेश रामसियारि, इसा नार्जारी, आर्लिन बसुमतारी। बे प्रडाक्सना आलायारन थियेटारनि माखासे मावथि बिथांमोना बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामदों। मोनाबिलियाव जोंनि बे गोदान बोसोरनि हेपि निउ इयार 2024नि जों एलबाम बानायदों। दा बे नैबे जोंनि शुटिंआव नुजाफैनो हानाय जोंनि बर'निनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमनाय अननायखौ आं बावहरग्रोबाय। दा दिनैनि नैबे शुटिंआव जोङो जोंहा आर्टिस्ट हिसाबै जोंनिनो बर'नि गोगोमै मुंदांखा जोंहा नेरसोन बसुमतारी, लोगोसे एक्ट्रिस महरै लिना बसुमतारी आरो दिनेश रामसियारि, लोगोसे इसा बसुमतारी। दा नैबे जों साननैनि हाबाफारि लादोंमोन। दा साननैयाव जोबाबो जों गाबोन एसे लाबावनाय जागोन गोदान बोसोरनि थाखाय। नैबे जों थांनाय बोसोराव जों 2023 जिथु हेपि निउ इयारनि भिडिअ सं एलबाम बानायदों। दाबो जोङो नैबे एलबामखौ बानायदों। साननैसोनि उनावनो जोङो आरएन प्रडाक्सननि रबि नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलावबो नुनो मोनगोन रायजोफ्रा। दा नोंथांमोना नायनानै जोंखौ गोजोननाय जासिहरगोन बा ने बोर सारस्रिहरगोन, जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामहरगोन बा जोंखौ जिथु हारिमु लाखिनाय जोंनि सावथुन बानायनायाव हेफाजाब हरगोन होननानै आं बुहुत आसा थाबाय। जोंनि रायजो राजा बर' सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय, जाहाथे जोंखौ बेबायदिनो आंनि चेनेल नङा गुबुन चेनेलफोरखौबो नायो आरो बर'नि हारिमुखौ लाखियो। आं बेनिखायनो खेनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' हारिमुखौ लाखिग्रा आरो जोंनि सावथुन मुलुगनि जोंनि जों सावथुन दिन्थिनाय जोंखौ हेफाजाब होबोबाय थानाय रायजो राजाफोरनो आंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसे बुंनाय जाबाय। रिलिजखौ नों बे साननैसोआवनो जों फैगौ 19 डिसेम्बर 2023आवनो होनाय जागोन। फैबाय थानाय नैबे 19 माने 19 डिसेम्बरावनो होनाय जागोन। बयबो नोंथांमोना नायनो हागोन। बेबायदिनो आङो देग्लायबो 2024आव नेक्स्ट माने मोनसे सावथुन दिहुननो लानो नागिरदों। बे जाहैबाय थैसाम 2। बेयाव जोंनि बर'नि गोबां आर्टिस्टफोर थागोन आरो जेसे हायो जोङो फिल्मखौहाय एसे आपग्रेड स्टाइलाव लाबोनो सानदों, जाहाथे आंनि जिथु एक्सनाबो जोङो बलिउडनिफ्राय लाबोगोन, बलिउड स्टाइलनिफ्राय जों टेकनिसियान लाबोगोन। दा जेब्ला जों शुटिं खालायगोन नैबे जों फेब्रुवारिनिफ्राय आं स्टार्ट खालायगोन। दा नोंथांमोना बे फिल्मखौ थैसाम 2खौ बयबो आंखौ नायनानै बजबना लागोन होननानै आं आसा खालायो। ओरैनो बे प्रजेक्टआव सोर सोर करिय'ग्राफ डाइरेक्टरखौ सोर सोर खालामदों एसे बुंनो? एलबामा दा जोंहा करिय'ग्राफ हिसाबै जोंहा बिकि बसुमतारी दङ आरो लोगोसे दा जोङो डाइरेक्सन हिसाबै आंबो थाबाय रबि नार्जारि आरो भास्कर ज्योति दले, आरो केमेरामेन हिसाबै डिअपि हिसाबै भास्कर ज्योति दले, एडिटर हिसाबै थाबाय। आरो सोर हेफाजाब होबावदों? ओरैनो नुनो मोनदों माखासे गोबां मोसाखावरिफोर नुदों। मोसाखावरिफोराथ' जोंहा गोबाङानो मोसाखावरि होदों आरो बेनि लोगोसे जोंनिनो प्रभा फिल्म प्रडाक्सननि गफुरनिनो जोंहा प्रबिन बसुमतारीबो आंजों गोबां हेफाजाब होदों नैबे जोंनि बिथिङाव। आरो फैबाय थानाय फिल्मावबो थैसाम फिल्मावनो प्रभा फिल्मनि जिथु जोंहा प्रडाक्सन मालिक जिथु प्रडिउसार बे आंजों जों जयैनो मिलायनानै जों खौसेथि खामानि मावगोन। नुनो मोनदों बेयाव गोबां आलायारन थियेटारनि मोसाखावरिफोरखौ नुदों, नोंथाङा बेखौ माबाफोर बुंगोन नामा? आलायारन थियेटारनिफ्राय आङो बेनो बिगोमाखौ आंनिफ्राय जोबोद माने गोजोननाय बावहरदों। मानो होनबा बिथाङा आंनि बे नैबे जिथु जों साइड ग्रुप साइड डान्साराव बुहुत हेफाजाब होफैदों। गथ'फोरखौबो आं आंनिफ्राय माने बुहुत माने जोबोद गोजोननाय बावहरदों, जाहाथे फंबाय बिनानावफ्रा जे आंखौ नैबेयाव हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आङो आलायारन थियेटारनि जिथु बिगोमा जोंहा उपेन खेरखातारि बिथांखौबो आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। बिथाङा जे आंनियाव नैबेयावहाय जेनेबा जिथु सावथुन नैजे एलबाम बरननायाव साइड डान्सारफोरखौ हरदों आरो लोगोसे गावबो एसे हेफाजाब होफैदों। बिनि थाखाय आं गोजोननाय बावहरनाय थाबाय। जोबोर गोजोननाय मोनदों आर एन प्रडाक्सनाव फैनो मोननानै। माने जोङो गहपुराव थियेटारावसो हारिमु सिबिनो थाखाय फैदोंमोन। दा आदा रुबिनि खावलायनायाव जोङो बेयाव मिउजिक भिडिअ बानायनो फार्स्ट टाइम मोनदों आरो गोजोननाय मोनदों। माला नुगोन? निउ इयारावनो ओंखारगोन होननाय खोनादों, जागोन ना जाया मिथिया। मोजां मोनदोंना? औ, मोजां मोनदों। आलायारन। नोंथांमोना बे प्रडाक्सनाव बाहागो लाफैनो हानानै माबायदि मोनदों? गिबियावनो रिपर्टार नोंथांमोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। थ' आं दिनै बे रुबि आदानि प्रडाक्सनाव फैनानै बिराद मोजां मोनदों। थ' बिराद गोजोननाय दङ। थ' मानो होनबा बिराद मोजां जानो थांगासिनो दङ जोंहा फैबाय थानाय मिउजिक बड' अफिसियेल भिडिअआ। थ' मोजाङैनो जागोन। आं बेहाय मोनसे गोदान आपडेट, आं मोनसे मेसेज मोनगोन होननानै आं आसा दङ। जेरै आं देग्लाय गोदोफोरनि बायदि जेरै बलिउड स्टाइलखौ गारनानै एसे हिप हप स्टाइलाव स्टेप होदों। आङो गोदान आपडेट अल हिप हप स्टाइल होदों आरो लोगोसे लिरिकेल आरो बलिउड मोननैसो सोना होदों। थ' मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। मोजाङैनो बयबो मोनसे मेसेज मोनगोन नैबे बड' मिउजिक भिडिअनि गेजेरजों। आरएन फिल्म प्रडाक्सन बेयाव फैनानै एबार आं बेयाव रुबिदाया जेनेबा ओइ मिउजिक भिडिअनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बेखौ गिबियावनो आङो thank you बावहरो आरो नोंथांमोनखौबो रादाबगिरिफोरखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोबाय। बेयाव बे प्रडाक्सनाव आं दा फार्स्ट टाइम बे टिमजों जेनेबा गिबि खामानि मावदों, मावनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जिखिनि नांगो जाबादि लादो बिदिनो सर्ट लादों आरो जाहाथे आउटपुटआ मोजां ओंखारो आं बेखौनो हास्थायो आरो आंनिफ्रायबो नाजादों जेसेखिनि हायो।